सिटी जायगा जिसुआ थैनायनि थांनाय मोनदों जों नोंखौ खालामो खृष्टान नोंखौ बाख्नायो खायफासिनि न'आव मुंगै जानानै बेनिफ्राय जिसुआ पिलातनि सिगाङाव सौथ्रिनानै लांजाबाय बेयाव साफोरजों बुजानानै बिनि बिखुंनि बिबारा बेरलाबबाय खर'आव सुनिथं थफि हमनांबाय आरो नायदो जाय जिसुआ गोथां आरो गोथैफोरखौ नाथाय हामै फैबाय जोंखौ बोखामेन कलम मारिया बुनाय जों खबा फोरबोजों लोगोसे दं हिन्जावफोरनि गेजेराव नुबाखनाय जाग्रा आरो बाखनाय जाग्रा निग्रोमथाय जिसु गोथार मारिया इसोरनि बिमा जों पापनि थाखाय बिदा जोंनि समाव Ipar besar ketar jauh bakna jatuh. Seragla dong muda bodoh terus sambro tagan amin. Sampai bakna jatuh. Jisu mara zoste ini ketar bunga. Zakonde. Kesepukan aja tni puji praise ini mana dikatakan. Amin. Bini नैथि जायगा जिसुआ क्रुस दंफां बानाय जादों जों नोंखौ खुलुमो खृष्टान नोंखौ बाख्नायो जिसुआ गेरेबनाय फाफ्लियाव मोनसे गिलिर क्रुस बानाय जादों बिखौ लानानै जिसुआ गोग्गामैनो आरो रंजानायनो थांदों बियो क्रुसजोंनो बियो हादरखौ फोथांगोन बिनाय मानसिफोरनि गेजेराव दिनै जानानै खैरां जानानै आरो निकाल कुरुसजों मानसि जानानै जिसुआ लासै लासै खालामनानै हादराव बायनाव फैनो मोजां एवनायजों बिनि बोरला थालांनायखाय गाय आरो संनो लायदों खनले खनले नुबाय फैबाय जौ फैबाय सिखाव खावबाय रुबाय आरो राफोबायदि थाबायबाय बे गासैनि पापनि नंगौ गोसो लाखिनाया जोंहा जाथों जिसु गोथारनायाथ' निमा गोथार हाजोनि जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसो सोरगोआव जेरै जाबोदों हायाव जाथों जोंनि साफ्रोमबोनि जानायखौ दिनै जोङो Be
Oh Yesus, beri kalam, kami tukuni semua, jumpa jeblaiba, demi dimazam, lega muzayai bedi. Oh tukun sejahtera, Yesus ni takai, tukun sehingga, hari bini tukusan, kami tukuko, olainya sekupur. Oh Yesus berpenaya, ni pembekar malam jahat, demi reza beda, demi kesasar gozer reza beda, hayal berjahat. Jadi sebelum kita itu द'थि जायगा बेर'निकाया जिसुनि मोखांखौ फालिजों हुगारदों। जों नोंखौ खुलुमो ओ ख्रिस्ट' आरो नोंखौ बाख्नायो। बेर'निका मुंनि सासे हिन्जावा जिसुनि मोखांखौ गोलोमदै थै आरो खुदैजों बुंफबनाय नुनानै बिनि सायाव अनखांनानै मानसिफोरनि गेजेराव हाबफैनानै जिसुनो फालि होआसै। बियो गावनि मोखांखौ हुगारनाय बादि बे हिन्जावनि अननायनि बदल बिदि जायासै। जिसुनि मोखाङा फालियाव हांखो जायासै। बिनाय ओ जिसु, नोंखौ बेर'निका बायदि अननो जोंनो बोलो हो। जों नोंजों इसोरो लाजिथारै जानो गोहो हो। सोरबा जोंनि सिगाङाव नोंखौ बासिब्ला जोंबो नोंनि थाखाय गसंगोन आरो नोंनि थैनायाव आरो फोथायनायाव थैजासे गोरायैनो थागोन। फोरबोनि बिनाय आरफुनि बिनाय इसोरनि बाख्नाय जानाय।
जिनै जायगा जिसुआ क्रुसाव थैदों जों नोंखौ खुलुमो ख्रिस्ट नोंखौ बाख्नायो मुगाथामसिम जिसुआ गावनि दोख्लाब जानाय आखाइजों दिन्दां जाबाय गासैबो हांखो फरायबाय बे गाव खृष्टखौ निमाहा होबाय आरो मोजां सिखावखौ नख्राङाव लांनो समायलाबाय दाने गोथार जहनो गावनि बिमाखौ गथायबाय दाने गासैबो जाजोब्बाय अब्ला जिसु खर' गंलायनानै जिउखौ बिफानो गथायबाय जों बे समाव सुंद'यै जों बिनो आरो बेजों लोगोसे जोंनि पारिस फादारनि बिफाया बे केन्सार बेमारजों गोबां गोब्राबथार सैदोंमोन दहाय बियो फन हरदों दिनै जों बयबो गोसोआव लानानै बे समाव बिदिनो जों गाव गावनि गोसो सुंद'यै जों बिदो जाहाथे बे जोंनि गोसोजों गावनि गोसो मोजोंजोंबो जों बि सिरियै जों बिदिनो जाहाथे बे जोंनि बिनिफ्राय गासैबो नाजाव जानाय बादि जों बिदिनो अ क्रुसाव थैलांनाय जिसु जोंनि गोथार क्रुसखौ गोबानानै जोंनि गासै मिजिंखौ नोंनि थैनायजों दोनो जोंनि मिथिलायैफोरनि गेजेराव जोंनिफ्राय फैनानै दुखु बेखौ हाखराव फबहैबाय आरो हाखरखौ अन्थाइजों खोबबाय बे हाखराव जिसुनि मोदोमा सिखांफिनागौ मानि थागोन
बिनाय ओ इसोर बे दुखुजों बे जायगायाव बे सानाव नों हामजाथों बे दुखुजों बे जायगायाव बे सानाव जोंखौ रंजानायजों गाव गावनि हाखरा हाबदों आंखौ जोंनि पापनि मोदोमा गाज्रि जाबोदों बबेखानि जिउखौ हरनानै हाबदों आरो जेब्ला जोंनि मोदोमा सिखांफिनगोन अब्ला बेखौबो नोंनि रायजोआव लांदों नोंखौ मोननो आरो हानाय बायदि फोरबोनि बिनाय आरफोरनि बिनाय आरो सेबाखौ जानाय